ओमफ्राय आफा आंनो फर्म फिलापखौ माला बानायहैनांगौ? मालाय गासिबो बानायहैजोब्बाय, आंल'सै। फैसायानो गैथ'वाना बाबु। बै आयं मास्टारनावसो लायथ'नोसै बिनानै। दा समबाराव मोनबा लायदो दे बाबु। बिमा, ओइ बिमा, आदा मास्टारनावनो लायथ'नोसै नामाथाय फैसाखौ? नोंहासो सोरनाव मोनगोन बायदि? बेनाव लायथ'बानो जाबायना। मोनबोयोना मोनबोआसो? मोनबोथ'गोन खोमा आदानावनो। हरनायालाय हरलाबायोमोन सिगाङावबो। मालाबा मोनफिनबा हरफिननोसै, लायथ'नोसै बेनावनो। आयु गिलायलांबायसोहां। लाथ'नायाथ' लाथ'नोसै। ओमफ्राय उनावसो माजों हरनो हायो? जेबो राहा गैयाबालाय माथो खालामबावनोब्रा। उफायथ' गैया हनै, फिसालानाबोथ' फर्म फिलापआ लाथारनांगौ जाहैबायना। जेरैखि जाया बिनानै लाबोथ'नांसिगोन। जेखि जाया लायथ'नोसै आदानावनो। फिसालानि फरायनायखौबोथ' दोनथ'नो हाया जाहैबायना। माथो खालामबावनो। नै नङा होननाया दा लोगो मोनस्लाबनाय नङालै आदाखौहाय। थांनोसै नामा? ओरैनो मास्टार मानसि। अबावबा थांनांगौ जायो, बेस्थ' जायो, थांनांसिगोनानो। आरो फुंनि ओंखाम जास्लाबा गारा दानो थांसैबो। र' आं बानायहैनि। जानांलायला, दा हास्लाबनाय नङा। हनै बाबुनोल' एसे बानायना हरबानो जाबाय। नोंनाबाथाय बिदिनोखा। गोदोनि सर'आनो खाराखै। हाग्रायाव थानायनि सर'आनो दाबो खाराखै नोंना। बेबायदिनो ओंखाम एसे एसेल' जानानै देहाखौ गाज्रि खालामनानै लानोसै नोङो। मा हाग्रायाव थानायनि बाथ्रा बुंलाबायखो आइया आफा? थोद जेबो नङालै बाबु। नोमाया जानला मोनला बुंलाबायो। जाम्बि जाम्बि फिसानि सिगाङाव बुंलाबायो। नङा बाबु, जेबो होनाखै। नों उनाव मिन्थिगोन देनां देरबा। ओइ बाबु, थौ थांसै थौ। दा हास्लाबनाय नङा। बे लेखाफ्रा दा जाबनानै दोनबानो जाबाय। गोलोमोलै थफिया दोनदो नोंनाबो खुनानै। दा दोनहैदो गस्लाया। गोलोमोलै गानलांला। दा हास्लाबनायसो नङा, लोगोसो मोनहैनाय नङा। थौ। बाबु नोङो ओंखामखौ जालांमारला? जाला, दा जाफैफिननोसै। जाबाय दा? मोजाङै हमथालां, गोलैगोन। आदा, ओइ आदा, बाजै, रावबो गैया नामाब्रा? सोर गाब्रि फैलायखोब्रा? ए, गुड मर्निं आदा। औ, गुड मर्निं। मर्निं। हर आदा हर, बनांलाया नों। दे फंबाय जिराय दे। जिरायदो बाबु, नोंबो। फुंनि जानायसो बानायगासिनो दंमोन आङो। नोमबाजैयाबो गैया।
हस्टेलावसो गथ'फोरनो गाननाय जोमनाय हैदों जा गोजांसो गारोनो। नंगौ आदा नंगौ, दिनाबोथ' बे मासाव जा गुसुथारब्रा। बिनिफ्राय फंबाय, फुङाव फैनायनि थांखिया मामोन? फैनायाथ' बेनोमोनलै आदा, फिसालानि फर्म फिलापआबो जाबाय नालाय, दा समबारावनो लास्ट डेटनो। बेनिखायनो जेबो राहा गैयैलाय नों आदाखौ गोसोखांनानै नों आदानावसो लांनो फैदोंमोन। ए, मा क्लासाव मोनखो आयं? फै सिगाङाव जिरायफै आयं, सिगाङाव। थांदो जिरायहैदो। खोन्थादो आयंनो। खुलुमबाय आयं, आंनि मुङा खन्थाइ नार्जारि, आं 4 थाखोआव फरायो। मोजां आयं मोजां। नों फरायनानै मा जानो सानदों आयं? फरायनानै आं सासे गिदिर मानसि जानानै हारिखौ सिबिनो सानदों। जोबोद मोजां आयं, जिराय दे जिराय। मुला जागोनखौ बिलाइ गांनैयावनो सिनायखायो। रनसाय, जोबोद टेलेन्ट गोनां नोंनि गथ'आ, बाख्नायनांगोन। गोजोन्थों आदा, रोजा रोजा साबायखर दे थाबाय। दे, ओमफ्राय बेसेबांथो नांगौमोन फर्म फिलापनि फिसालाय? फर्म फिलापजों दिउसजोंहाय 1050 बानो जागौमोन आदा। दे दे, र' लायनि र'। न' बेयाव 2000 दं, आरो जा आद्रा थायो फरायनायाव मा मा नांगौ बेखौ बायना होबानो जाबाय। आदा, आंथ' 1050ल'सो बिदोंमोन, 2000 गाहाम मानो होफैखो? ला फंबाय ला, जासिनायखौ लानांगौ। आरो आं बुंखाबायना, आद्रा थानायखौ जा बेसेबां दं बायना होजोबदो। दे जागोन दे आदा, रोजा रोजा साबायखर थाबाय आदा। नों बायदि अनसुला गोसो गुवार मानसिखौ बुहुमाव लोगो मोननानै। जेबो नङा, बेफोरो फाला बदलसो, सोर माब्ला मा जायो रावबो मिथिया। बेनिखायनो नों आंखौ दिनै लोगो हमदों, आं हानायखिनिखौ नोंनो मदद होदों। नंगौ आदा नंगौ। आरो खोनासं, बे गथ'आ गोरलै, नाथाय बिनि साननाय हनाय गोसोआ बिराद गुवार आरो बिराद गोथौ। गमामायैनो बे गथ'नि फरायनाया रांखान्थिनि आंखाल जानानै फरायनो हाया जायोबा, नाजानाया फेलें जायोब्ला, बे गथ'नि गिदिर थांखिया आस'खान्दा जालांगोन। बेनिखायनो आं सानो, आं लोगो मोनसान्दियाव मदद होलायनाया जेबो खहा जाया। आं सानो, सासे गोरों मानसि जायोब्ला ओनसोलफोरखौ डेभेलप खालामलांनो हायो। नंगौ आदा, नोंनि गासैबो बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो सैथोजोब। आं गोसोआव लाखिगोन आदा नोंनि बुंनाय रावफोरखौहाय। ओमफ्राय फंबाय, नोंहा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौआ एसेबो मोनाखिसै नामा? बहाथो आदा, मोनाखिसैना। बेबायदि मोननाय मोनबाथ' आङो एसेबां मानि आंखालबो जानाय नङामोन आदा। आरो फिसा फिसौ बिजनेस गेलेनानै बा दखानफोर होनानै सोलिसाबबायनो हासिगौमोन। मारैथो जालांजोबखोब्रा फंबाय, आं बुजिनो मोनाखिसैलै नोंसिनि समयसाखौ। गैयालायना आदा, दाख्लैनि लिस्टआवबो फैफायाखिसैलाय। एथ' खस्थ' खालामबोबाय नोंसोरो, मानिनांगोन नोंसिनि बै समनि सेक्रिफाइस खालामनायफोरखौ। हाग्रा बंग्रा, हाजो हाला, सान्दुं अखा, लेवार दाउखा, बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनांगौनि खाथिराव दा मा जाजोबखो? दा मा सानो नों फंबाय, बैफोर बाथ्राखौ गोसोखाङोबा? नै आदा, दाबो खोमोन गसंख्राङो नोंनि रायखांनानै होनायावहाय।
आं बबेखौ लानानै खोन्थाजेनबावनो आदा नोंनो? बबे बाथ्राखौ लानानै जुरिजेनबावनो? बिखायासो थेर बेथेर गावस्रालांजोबोलै आदा बैफोर खोथाखौ गोसोखाङोब्ला। सोर मिथिनो आदा सोर माब्रै सोलिनानै दङ दा? सोरनि जिउआव माब्रै सोलिनानै दङ? बुंनानै फोरमायजोबनो हाला आदा। बेनिखायनो आं सानो जोंनि नांनाय आरो बिनायफोरा अनला खारियाव आगान थायैसोमोन नामा आदा? नङा फंबाय, नों गोरोन्थि दासान। नोंसिनि नांनाय आरो बिनाया ओंथि गोनां आरो गुन गोनां। नायलांसै आदा आरो मा जालांबावो नाजालांसै। दे फंबाय, बेफोरखौ दोनथ'दो। मालाबा सम लानानै मोजां सुखु दुखुनि खोथा रायलायफिनसै। नंगौ आदा। दे बिदिब्ला मालाबा सम लानानै मोजां रायलायफिनलायनोसै। दे फंबाय दे। दे बाबु आयंखौ खुलुमदो। दे आयं, मोजां फरायलै। दे आदा थाथ'लायदो होमब्लालाय। दे फंबाय दे। रावबो गैया नामालै? हाब, मा खालामखो सार? नै माथो नोंसोरसो फैदों? दे जिराय। हाब मा गोसो जाबोखोलै दिनैलाय? र' फै। दे जागोन सार दे। दे बावनो जिरायदो न'। जागोन दे सार। नोमबाजैयाबो गैयाब्रा, बाबुखौसो लायदों स्कुलाव दहायनो। हनै बानलुसो हाग्रा फुलाबायबाय थादोंमोन आं। गैया, गामिनि स्कुलावनो फोरोंलाबायबाय। नायनोसै जाब फरायलाबायथोंसै, बेयावनो रोंलाबायथोंसै। रोंनांगौबा जेरावखि फराया मानो रोंखायो सार। सार होननो नांलालै, आदा होन। गोदोसोमोन ना सारा, दा सार नंलाना। सारा सारानोसै। गोदोनि दानि गेदेर उन्दै, गेदेरा गेदेर उन्दैया उन्दैखासै। नंनायाथ' नंगौ खोरोमदाव फंबाय। खबरबो गैया दबरबो गैया, नाम्बारबो गैलाया। माब्रै सफैखो बेखौसो आसरित मोनबाय आं नोंसोरखौ। फारसेथिं बिराद मोजांबो मोनदों आं नोंसोर फैनायखौ। गोसोखांनानै फैबाय सार। न'खौ नुखायाखै नालाय बाजैखौबो नायथारनो होननानै फैथारबाय जोङो। नुगोन ना, नुलांसिगोन दिनैहाय। दालाय फैसिगौ बियो, बाबुखौ लानानै स्कुलाबो गखासिगोन बे। नोंहालाय खोरोमदाव, खोन्थाहरदो हाबायावहाय। उनाव खबर हरनोसै सार, लानाय जाबा। ओमफ्राय बिलिफां, नोंनालाय मारै सोलिनानै दङ? मोजां गाज्रि आरो न'फोराव मारै सोलिनानै दङ? दङ सार, बिदिनो मोजाङैनो। बेवाइफोर नायथ'वाखै नामा? ना सिरि हाबासो जाखुमाबाय नामाब्रा? गैया सार, दाबो सिगांनि बायदिनो दङ, दाबो लाथ'वाखै। दे बिराद मोजांलै नोंसिनानो। दाबो सोलायथाराखैब्रा नोंसोरो, बेनो बे दंथारो माथो दाबो। सिगाङाव जेरै बेबायदिनो दंथारो माथो। खोरोमदाव, बिलिफां, माबायदि नुखो नोंदानि देरा गेग्रेबखौ नुनानै गोसोआव? माथो खालामबावनो, जोंबो बिदिनोखासै सार। जेरै नोंसोर दं
जोंबो बिदिनो दं। सासे बर' रायजो बिग्रायारिनि देराया बेनोसै, माथो खालामबावनो, नङा होमबा? बेफोरनोथ' सार, साननो गोनां बाथ्रा जाफैबाय। आफारा बायनामोन ना सार, नांगौबा नांबाय थानायानो स्रामोन। माथो खालामबावनो, बोथोर आरो बुब्लिनि नारसिननायावनो आरो थिननायावनो जानाङाबाबो जानांबाय। नांगौबा नाङै सुथुरफोरजों नांनानै थैलांबा साबसिनसो नाम थागौमोन। माथो खालामबावनोब्रा फंबाय, जे थांखि लानानै आफादाव थानानै खामानि मावबोदोंमोन, हारि आरो रायजोनि थाखाय, गाव थामोनथानि थाखाय, दा बेफोरखौनो साननानै नायोबा बोरैबाबा गासिबो फैमालसो नुहुरजोबो। आरो बेबायदि होननानै जोङो आफादा बायबाय होननानै, संगठना बायबाय होननानै, गावखौनो आननेसासारि जेबो गैला होननानै गावखौनो बेसेन गैयै बायदि खालामनानै लायोब्ला जानो हागौ जोंनि जिउआव थारैनो लेथेर फेथेर मोनसे खैफोदा नुजाथिनो हागौ। बेनिखायनो जों बेबायदि जायालासिनो गावजों गाव अनलायनानै, जेरैबायदि हाग्रा बंग्रा थानायाव गोरोबलायनानै थादोंमोन, अनलायनानै थादोंमोन, बेबायदिनो थानो नांगोन। नोंलाय नंगौ सार, जों दाबो दैदेनगिरिफोरखौ मान बावो, मान होयो। नंनायाथ' नंगौमोन सार, जोंबो फरायफुबाय थानाय समखौ नागारनानै नांनो होननानै ओंखारदोंमोन। दा नै माथो बेबायदि लामायावसो सफैबाय। माथो जेबो राहाखौनो नुहुराखिसै सार, माब्रै सोलिलांनांगौ जाखोथाय? जेबो बेले बेजे साननानै लाब गैया। जिखुनु जोङो जे खस्थ' खालामनानै फैबाय, रायजो राजानि थाखाय थांदोंमोन, मावदोंमोन बा मावनो नागिरदोंमोन, आरो जोंनि थांखिया बा जोंनि नाजानाया माबा मोनसे जों गोजोननो आन्था जों मोनाखैब्लाबो दिनैहाय जोङो जोंनि मावनाय आरो नाजानाया जोब्बाय होननानै साननानै लानो नाङा। आरो जोङो गावखौनो फोथायनानै लानांगोन जे रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे मावगासिनो दं होननानै साननानै लानांगोन। आरो जों खौसेथियैनो जेब्लायबो जों थानानै दैदेनलांनांगोन। आरो रायजो राजानो जा हायो खामानिखौ मावनानै जों दिन्थिलांनो हानांगोन। अब्लासो मोनसे नांनायनि गुना जोंनाव थागोन। दे जाबाय बेफोरखौ दोनथ'दो। जिखुनु रायलायबाबो जों फोजोबनो हाथ'खाला, आरो जों रायलायनानैबो फोजोबनो हाखाला। जिखुनु बेफोरबायदिखौ जेबो साननो नांला, रायजोनिनो खामानि मावनो होननानै ओंखारखानाय जेला। आरो गरसे गरसे गुलिखौ जों अरनानै समाय लानानै रायजोनिनो मोजां खामानि मावलांगोन होननानै जोङो समाय लाबोनाय मानसि हिसाबै जोङो गोरोबनानै थानांगोन। रायजो राजाजोंबो सुखु आरो दुखु जा हायो, जायजोंखिया लोगो मोना मानो जों एसेबाबो रायदावनांगोन, गाबज्रिनांगोन, लामा सामा बा न'फ्रावबाबो थांनानै लोगो हमहैनांगोन। लोगोसे जोङो माखासे दैदेनगिरिफोरखौ मान होनांगोन आरो बिसोरनि खोथा लेखाजों सोलिनांगोन, नङा होमबा? बेबायदिनो जों गोरोबनांगोन, अब्लासो जोङो जोंनि इउनिटिखौ दोनलांबाय थानो हागोन। दे जेखि जाया मानो नोमबाजैया फैग्रोथोंसै। दे सार, बिदि जाथोंसै।